खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 जानुवारि 2022 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां नखराव गोजोन थासारि फैगोन गोजोन आरो गोग्गो थासारिखौ मोननो हागोन जेरावबो देरहासार जानो हागोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा सोरजोंबा रायखोमा जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो नाङा फाङा खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोननो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां बिथिङाव जाफुंसार जागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिकबो जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अननानै फैगोन समाजावबो गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो गोजोनै थानो हागोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनजागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनांथिखौ मोननोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन नखराव अननानै फैगोन समाजावबो गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा बाखनाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेननांगोन सोरजोंबा थगायजानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन गोसोनि साननाया देबारनांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव नाथाय मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो नाथाय गोब्राब जागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन आरो गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो गाहामैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोदान खामानिखौ दिनै जागायजेननोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन
मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर लोरबां मोनगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। आयाबो बांगोन। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।